Hi लोगोफोर गुड मर्निं जोंनि चेनेलाव दिनै नोंथांमोनखौ गोसो गोथारै फिन खेबसेबाव बरायहरबावलायबाय लोगोफोर ओमफ्राय दिनैनि भिडिअखौ नोंथांमोनहा नायलांबाय थादो दिनै जोङो मा भिडिअ आपल'ड खालामनो नागिरदों नै बे अनलाइन फ्लिपकार्टनिफ्राय पार्सेल माबाहरदोंमोन आरोखि ना मा जिनिस नायलांदो लोगोफोर नै बाबा आनबक्सिं खालामदों आरोखि ना मा जादों बायगोन आबा मा जिनिस बेबा मोजां बटल बटल आयौ माथो पानि बथलसो नामा तारमुस गोजां बोथोरनि थाखाय तारमाने दैया नांसिगौ जाबायना दा दैया गुसुबाथाय अभार सुहाबनानै थायो ओंखायनो मोनाफ्राव नायदो बिफांनांगौ ना 1 लिटारनि खेवलायाबा नै बायबा 1195 लायो नै लोगोफोर माबायदि नुखो नायनानै कमेन्ट्सआव खोन्थाहरदो मोजां ना गाज्रि माने बे दै गुदुं थानायनि आरोना हलाय खबारा बायखायो बाहायखानायफ्रा मिथियो आरो मैदान एसे माथो मोजां 1000 ml 1195 आरो मोनसे मागायबावनोसै आरोखि ओमफ्राय बे मोनसे दंनायाथ' दंखायोमोन गंनैसो बे थांनाय बोसोरनि ओमफ्राय बिसोरो गोलैबाथाय गुदुं थाया आरोखि ना गुसु जायो ओंखायनो दा नै गोदान नांगौ हरफिनबावबाय मोनसेबाव ओमफ्राय नै खर'आ नै बिदिया मोजां मोनो ना ओरैजाय खुरै बायदि मारिग्राखौ मोजां मोनो माबायदिखौ मोजां मोनो लोगोफ्रा एसे खोन्थाहरदो आङो ओमफ्राय नै बिदिखौनो मांगा हरबाय आरोखि ना थारमाने बेयाव साबसिन एयार टाइट जायो बेयाव नैबे खर'आ आरोना ओमफ्राय बे साजों ओरै मारिनाय बे ओरै बोखारग्राया बिदियाव माने बांसिन एयार जायो आरोखि ना ओमफ्राय बेबा नै ओरै हाबाय आरोखि साफोर लोंनोबा मोजां आरो खुरै बायदिया ए माबेलाय नै ओमफ्राय नैबे मोनसे नैबेबो नाहरदो बेखौ खेवखांबाय आरो नैबेबो मांगाय हरनायमोन बियो माबानि आरोखि ना 600निमोन ओमफ्राय 500 आंनि गेलेग्राया नै गारिया एसे खम नामा नोंनि बे गेलेग्राया दा खोलिथारसिगोन बिसोरो सफाया मारिदोलाय राजा नोंनिखौबा गावनि गारिखौ खोन्थानो दोनलायो आरो नै आजानि गारिया गारिया हिसाब गैया बिनिया गिदिरनि गिदिर फिसानि फिसा थांगासिनो गंनै गंथाम नांबाय थागौ आरो बेखौ एसे देखायबावलाय माबायदिमोन बेगा एफेक्सनि आरो मोजां मोननानै गावनो बासिदों स्कुल बेग आरोखि ना स्कुलाव थांबा स्पाइडारमेननिखौल' नांबाय थागौमोन बे स्पाइडारमेननिया मोजां नङा बेगा माने जोरा आरोखि ना बायलाजोबो ओमफ्राय नैबेबा माने एख' जाया आरो बे लेपटप बेग बायदि मोजां गलाया जा लेपटप बायदि आरो लेपटप दा नोंना लेपटप बायदि आरो नानमोन बे 500 मोनदो आरो बथला कपारनि थायो आरो ना बाहाय खांनाय मानसिफ्रा मिथिगोन जोंबो मिथिबाय अनेक बाहायबाय मोजाङानो खोलियाबा जुन 24 बानायनाय दङना जोंहा आइ देखायनो मोनसे हाय फिनसे लांनाय आं लाया हाबाय माथो मैया हादों अबा हादों इयो स्टप लाना फैखोना नों खुलि हाबाय दे बेथार दे मिस्टार नोंबो बिसिदे जाबाय दे cuma saya kan boleh lah di coba ni मोनसे पार्सेल फैलायबाय बेखौनो नायनो नागिरदों एखौ मानो बिसखो बाबा पहले खुलो ना इसको खुलो जा चाकू लेकर आओ चाकू हाँ चाकू लेकर आओ
नै लोगोफोर जा माबा मोनसे पार्सेल फैलायबाय हम मिनिस्टारा मांगायनानै दोनदोंमोन मा जिनिस आंबो मिथिया बेखौनो नायनो नागिरदों दा खोलो दिखाओ इधर लेके आओ काटो काटो प्लास्टिक को काटो इधर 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 यहाँ पे काटो बस हो गया हो गया हो गया उधर भी कोना में काटो हो गया वाह ये क्या है मामी का बैग खोलो प्लास्टिक को खोलो होम मिनिस्टर ने क्या क्या मांगा के रखा है रे भाई नहीं ले सिर चाबा नहीं से चलो यार दिखाओ वाओ ये सैन है कितना सैन है दिखाए अच्छा ऐसे बात है देख मेरा ही इधर एक चैन है यहाँ एक है यहाँ एक है यहाँ एक है और ये भी है क्या दिखा पकड़ो पकड़ तो सही यार वाह नै लोगोफोर मा दिनदों खोन्थाहरदो फुजायाव लानानै बेरायग्रानो नै हेन्डबेग नै ओरैबो सेन दं नै मोजाङानो खोमा जिनिसाथ' बा नै बा ओरै लानानै बेरायजाबाय आरो मोजांना लोगोफोरनि जिनिसा नालाय लोगोफोर फुजा जानो थांनाया आंखौ गारनानै फुजा जानो थांनानै ओमफ्राय दासो फैदो आरो मा लाबोना नै फिसालाया मा लादों जै अट'निफ्राय जों दानि ओंखारबाय अखा हाबाय दुर्गा फुजा नायनो थांदोंमोन आरो बिसोरो ओमफ्राय आंखौथ' लांफायासै आंखौ न'आव गालांबाय फुजा नायनानै दासो फैदों मानसि माखाया मा बायनानै लाबोखो बिसोरो बेलाय मा जालायखो बेनो दा मा बियो बेखौनो बायनानै लाबोबाय आरोखि ओमफ्राय आरो बेलाय ओमफ्राय नै बेबो मोनसे मोनसे लाना फैबाय बेखौ मोनसे लानानै फैबाय बे फिसालानि बे फिसाजोनि खोमा आरो मोनथाम लाना फैबाय सानैबो बाबा मोनसे न' दंमोन न' नोंनालाय खारालाय बोरै खार देखेनदि आरो नै बे फिसालानि 10 थाखा होननानै आरो बेलाय मा जाग्रा नामा जाग्रा बुरै खेनदि आरो बेलाय मा हरलाय मा बिबार लाबोला बायखोनसै लाय बायखोना मा बिबार र' याव मोजां माबानानै दे ये फोखा बिबार फोखा मा बिबार बेयो फोखा बिबार गोलैबायलै ये फोखा बिबार आरो नै माबायदि मोनदों बिबारखौ ओमफ्राय ये सखा बिबार दालाय मा नुनो आं मा खालामनो नागिरदों आरो बेलाय बे मोनसेयालाय मोजां थाबाय खमनिनि नालाय बे मा बियो बेफोरबायदि नङाबानो फुजा जानाय बायदि नङा ने फुजा जानानै नै मा लानानै फैदों नायलाय यहाँ पे मोमोस मोमोस 50 थाखा 50 मोनसेयाव 50 थाखा लानानै दामनिसो लाबोयो जोङो दाम खमनिनो एखमबा देनां बिल्डिंफोराव साजायबा मोजां न'आव लांसै लाबोदों आरो बेलाय मा बयाम मा जाखो बेलाय बे गावगोन र' सिनि फुलिखौ र' मानो मानसिया फुला जाबाय हानायजोबोनो माबायदि नुदों लोगोफोर एसे खोन्थाहरदो बिबारखौनो नुवाखै माथो मोजाङानो नुदों मोजां नुदों आलायबासो मोजां नुयो ओरैजाय आलायनानै गाइस इखौ जोंनिखै जा इदि बानायो गाइस इखौ गारियाबो फैगौमोन फैगौमोन सोलिबाय थानाय